रामचंद्रकाट विधानसभा केंद्र नि बिसिंग तंगनाय जत ताको बुकुक सुनो काइसा कक्कसाना मुसुंगो खाना 19 तारिख अक्टोबर 2025 साल मारी सालो चिनी बाइजालबारिनी पंचायत बुसकांगो अब लामा किनारो आरो काइसा मकलनि काइसा शिबिर रुंनाय अ मकलनि शिबिर आगरतलानि मकल नायनाय डॉक्टर स्पेशलिस्ट फायनाय कोनो पैसा नांगला रां नांगियावैनो मकलनि फुनुगै माननाय मकलनि बेमार फुनुमाननाय मकल बुवार बारि तंखाय बिन ऑपरेशन खायनानै नां तंखाय अबनोबो आरो सेफ रिजांनाय ता मकल नायै बिनि चश्मा नाखाय चश्मा रिजांनाय बिथि बाराय रिजांनाय नेके अमते हायखाय खना फुं 11टा नि सिमि सारिकनि 4टा पर्यन्त आरो मकल नि डॉक्टर बर फायनाय नायफैनाय गायाबनि बागैना आं कचारना मुसुंगो चिनि रामचंद्रकाट नि जत ताकु बकक जारा मकल नि बेमार ताबो टंग टंगनाय नरक जतना खाना फायदि दाति न फायि मकल नि फुनुक फायदि नंग मकल ताम बेमार दं अब नायजाक फायदि कोनो पैसा नांगला ताइ नंग मकल नि जुदि ऑपरेशन खायनानै नांखांखाय आबो बरक जतन व्यवस्था खालायजानाय आं निजे एमएलए नंनि रामचंद्रकाट नि आंगो तंनाय ताइ गोबां मानसिनि सोशल वर्कार खाना तंनाय जाहाते काय चिनि बररक न गानाव न सेपान्टन आबुनि बागैनो आं डॉक्टर बय सालायै अ सेपनो तुबि फायका नर मकल नायजाक फायदि पैसा नांगला जतन न हामबाय खुलुमका।